तो हेलो लोगोफोर गुड मर्निंग टू यू ऑल लोगोफोर आं दासो सिखारदों माने तो दिनै माने जोबोद दुखु गोनां माने आं मोनसे खबर लाबोदों नोंथांमोननि थाखाय तो लोगोफोर नोंथांमोना मिथिबायबो जानो हागौ जे नुबायबो जानो हागौ जे आरो थाम्बनेइलाव नायनानै माने बुजिबाय नोंथांमोना स' लोगोफोर आं दिनै बेखौनो बुंनो सानदों जे बिथां माने आदा देरहासात इस्लारि इउटुब चेनेला माने डिलिट जाबाय नोंथांमोना बयबो मिथिखायो जानो हागौ बा मिथियाखैबो जानो हागौ तो लोगोफोर आं बेखौनो बुङो जाहैबाय जे बिथाङा जे बुंदों जे बिथाङा माने गावनि चेनेलनि डिलिट जानायनि थाखाय माने बिथाङा बेफोरबायदि भिडिअ बानायला मटिभेसन भिडिअ बानायला होननानै माने हारिनि थाखाय भिडिअ बानायला होननानै माने बिथाङा बुंबाय आरोना समाय लाबाय थ' लोगोफोर आंनि बुंनाय बायदिबा ब्र'आ मिस्टेक माने ब्र'आ जेबो गलति मावाखै आं मिथिगौ माने बिथाङा जा मावनांगौ बेखौ मावबाय थादों मोजाङैनो मावबोदों आरो इउटुबनि माने गाइडलाइन्सफोरखौबो मोजाङै फल' खालामदोंबो जानो हागौ थेवबो मोनसे जाबायना थाबोदों जानो हागौ आरोना थ' लोगोफोर आं दिनै बेखौनो बुंनो सानो जाहैबाय माने बिथाङा बेफोरबायदि जानायनिफ्राय माने जे जानाया जाखाबाय थेवबो बियो माने गिभ आप खालामनाङा आरोना बियो माने गिभ आप खालामोबा बियो माने जेननानै लानायसो जागोन थ' लोगोफोर आं बेखौनो बुंनो सानदों जे बिथाङा गिभ आप खालामनाङा बिथाङा माने आरो बेखौनो खालामफिननांगौ मटिभेसन भिडिअ खालामफिननांगौ जोंनि बर' हारिनि थाखाय थ' बेनो आरोना आंनि साननाया माने बिथाङा गिभ आप खालामालासिनो बिथाङा भिडिअखौ बेबायदिनो बे लाइनावनो भिडिअ बानायफिननांगौ नैबेफोरबायदि आं सानदों आरोना मानो होननानै बुङोबा बिथांखौ मोजां मोनग्रा बुहुत मानसियानो दंखायो नंगौना नङा आरो बिथाङा बुहुत साबस्क्राइबारबो दङ थ' बेखायनो बिथांनि साबस्क्राइबारआ माने स्पिड जाफिनगोन आरोना बिथाङा माने बिथाङा थाबैनो फेमास जाफिनगोन आरोना बिथांनि साबस्क्राइबारआ थाबैनो बारायफिनगोन आरोना मानो होननानै बुङोबा बिथांखौ सिनायखानाय आरो बिथांखौ बयबो मोजां मोनो बेखायनो माने बिथांनि साबस्क्राइबार फल'वारफ्रा माने थाबैनो बारायखायो बिथाङा गिभ आप खालामनो नाङा थ' आरो देरहासात नोङो माने गिभ आप खालामनो नाङा साक्सेसआव बेफोरबायदि फेलारबो थाखायो साक्सेसनि थाखाय बयबो फेलबो जानांगौ जायो थ' नोंनि साक्सेस जाजासिमावनो सक्सेस इज द की टु फेलार इज द की टु सक्सेस होनदों ब्र' थ' बेखायनो माने नोंथाङा गिभ आप खालामनाङा नोंथाङा फेल जाबाय थायोबाबो माने बियो मोनसे साबि नालाय फेल जानाया मोनसे साक्सेस जानायनि साबि नालाय थ' बेखायनो बे साबिखौ जोङो माने हास्थायबाय थानांगौ आरोना थ' आं बेखौनो बुंदों आरोना बिथां देरहासात बसुमतारीखौ थ' बिथाङा गिभ आप खालामनो नाङा थ' बिथांनि गलआ दंखायो माने बिथाङा साक्सेस सानसेबाबो जागोन थ' बेखौ आं सानो आरोना थ' लोगोफोर आंनि बुंनाया बेनो माने नोंथांमोना मारै मोन्दों मारै मोनाखै थ' भिडिअखौ मोजां मोनना मोनाखै कमेन्ट खालाम थ' लोगोफोर बेनोबो आरोना बिथां ब्र'नि थाखाय माने बिथाङा बेफोरबायदि लाइन सोलायनो नागिरनायखाय आं बुंहरनाय जाबाय एसे थ' बिथांनि चेनेलाव बियो माने फेमिलि ब्लगल' होनोसैनो थ' बेखायनो आं बुंहरदों आरोना बिथांखौ माने बिथाङा फेमिलि ब्लगल' होननाङा लोगोसे बे एखेयैनो माने भिडिअ बानायलांफिननांगौ सिगांनि बायदि थ' आं सानो आरोना आदा देरहासात नोंखौ थ' नोंथाङा बेफोरबायदिखौ गिभ आप खालामनाङा आरोना थ' बेनो आरोना लोगोफोर थ' नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक शेयार एन्ड साबस्क्राइब खालाम आरो आंनि बुंनाया सैथो ना असैथो नोंथांमोना खोन्थाहरबानो जाबाय आरोना कमेन्टआव थ' बाय बाय लोगोफोर थेंक इउ स' माच